जोंहा मनिसा बिनानावा नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो लेक्सार फंनैसो बुंफोरथि लानो नागिरदों। नै बिनानावखौ जागायनो थाखाय आं खावलायबाय। बाय सबाय बिमाया नुजाथारबाय एबार। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय। माबोरै दं गासिबो? मोजाङै दङ ना? नोंथांमोना जे आं रुपहि ओनसोलाव फैदों, नोंथांमोननि रुपहि ओनसोलाव फैदों, नोंथांमोना माबायदि मोनदों? आखाइ थिखांना हो रायजोफोरा मोजां मोनदोंबा आरो मोनाखैबाथाय आखाइखौ गाहायाव दोन। मोजां मोनदोंबा बयबो खनसे आंनि थाखाय अननानै आखाइ खबनानै होदो। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। रुपहि ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जे जोंनि प्रग्रामखौ एथबां लैहोर लैहोर फैनानै जे जाफुंसार खालामफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। दा मा रायलायबावनो जाबाय नङा होनबा? मा जेनेबा फिल्म बानायबोखो, फिल्माव मा रायलायखो बेफोरखौ एसे खोन्थादो रायजोफोरनो। नोंथांनि सिनेमाखौथ' बयबो नायो रायजोफोरा। बयबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो जेब्लायबो आसा खालामो आरो नोंथांमोननि अननाया आंजों जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोआव अराय साननाया थागोन आरो आसा खालामो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। सापर्ट खालामनांगोन ना? Thank you. Aku musan dah lokal musan ni ke? Aku musan dah lokal. Thank you. Musan ni ke? Aku mana? Thank you. Musan ni ke? Musan ni ke? Musan dah lokal musan ni ke? Mari sini Ruphi ओनसोलनि सेंग्राफ्रा musan ni ke? sini. Goजांनाय बोथोर सफैनायखाय गोजांबायसो नामा नोंसोरलाय? गोजांनो नाङा लानो। मा फिल्मनि डायलगखौ होनो? गोसो जानाय बर'आ मानिबा डायलगखौ खोनासंनो? मोसानिखौ नोंथांमोना नायबायना मोसा मुभिखौ? माबायदि मोनदों? मोजां ना? ओरैहायलाय नायबायना? मोसा मुभिनिखौ होनसै ना? बबे मोनसे सिनखौ होनो? नोंसो होनदों Dikejar macam apa? सुदेम सनानि जे सुदेम सनाखौ आं सिखाव होननानै फानदायनाय बे मोनसे सिननि डायलगखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय ससेब्लाबो हागौमानि दिन्थिनोसै। गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै गिबियावनो आसा खालामबाय। आइफना जेब्ला आंनि फना आइफन नोंथांमोना जाय जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ। सुदेम सनानि फना मामोन? सुदेम सनानि फना मामोन? गोसोआव दङ ना? टेपेट। बिथांनि मबाइला टेपेट। बे समावनो आङो बेखौहाय फानदायनानै मोनसे एगेन्स्ट दङमोन जों सानैनि गेजेराव। रियेलाव नङा दे, सावथुनावसो। बेनो जाहैबाय आं बिनि फनखौहाय टेपेट, आंनि फना आइफन, बिनि बेगाव दोनखोमादोंमोन। जाय जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ। आंनि फना बोरै थाखो नोंनि बेगाव? बियो बुंबाय अन्थाव बाथाव मिथियाब्ला मारै थानाय नोंनि फनाव आंनि आइफना? बियो बुंबाय आरोबाव मिथिया। साला सिखाव गावना टेपेटखाय खोब नोजोर होथारदों नामा नोङो मालायनि आइफनखौ? बियो गाबनानै बुंबाय आं थावाखै। बियो गाबनानै बुंबाय आरो थ' आङो बुंबाय सिखाव जानानै गुरै गुरै रायलायफ्लादों। माथोलाय नोंनि आफायाबो सिखावसो मोनो। सरि बांद्राय एडजास्ट जाजोबाखैब्लाबो डायलगफोरखौ बांद्राय गोसोआव थाबाय थाया। नोंथांमोना निमाहा होगोनखौ आं आसा खालामबाय। थ' थाथ'नोसै नङा होनबा?
उनाव फैफिनगोन आङो मानिखौ होनो मानिखौ सोर बबेनिखौ एक्टिंल' खालामदों सिंगार बिथाङा फैगासिनो नोंथांमोनजों लोगो हमफैनो थाखायनो 21आव फैगोन बिथां प्रेक्टिकेल बसुमतारिया नोंथांमोना बेखौ बिथांजोंबो लोगो हमफैनो हागोन 21आवहाय बिथाङा फैगोन अब्ला खोनासंबानो जाबाय दैमा जिङाव जनाया दैमा जिङाव जनाय ब्रेकआपा मा जाखो दैमा जिङाव जनाय ब्रेकआप जानाया प्रेक्टिकेल नोंसो ओमफ्राय मोजाङै खोनायाखिसै आङो दैमा जिङाव जनायनो मामोन ब्रेकआपा दैमा जिङाव जिरायनाय प्रेक्टिकेल आरो जों आंजोंनि ब्रेकआप जानाय आच्छा बे साइकेल बोरायजोंनो आंखौ जेब्लायबो बेरायहैबाय थानोसो नोङो मेथाइफोराबो 10 थाखा 20 थाखानिनो जाबाय थायो मालाया गोदान गोदान बेरायनो लाङो जायगाफोरावहाय मालाया बाइकजों कारजों लाङो नोंहा बेबायदि साइकेल बोरायजोंनो आंखौ बेरायहैबाय थानोसै माब्ला लागोन नों कारखौ जाबायना थेंक इउ